हेलो लोगोफोर, आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं। आंबो इसोरनि दासान्दि मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आ जागोन जोंहानि माखासे माइ गायनायनि सोमोन्दै। जास्ट इन्टारेस्टिं मोनोबा स्किप खालामाजासे फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो। आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला उनाव लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ। लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि आंनि माइ गायनाय ब्लगिं भिडिअ'खौ माबायदि जायो। नैबे दैया जाबाय जोंहानि न' खाथिजोंनो जायो आरो दुब्लियाबो सेरावनो जायो। बे दैखौ बारलांबानो दुब्लि मोनो आरो बे दैनि सोमोन्दै आं सिगाङावबो ब्लग भिडिअ बानायखांखाबायमोन। नोंथांमोना नायनो गोसोबा डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। दा नै खोथिया थिलि मोनफैबाय। जोंना खोथिया थिलिखौ मुसारिजोंसो सोंथिनानै दोननांदों मोसौ जानायनि थाखायनो। दा खोथिया थिलि मोनफैबाय, खोथिया फुनाय रेडि जासिगोन दायो। लोगोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा खोथिया फुनाय स्टार्ट खालामजेनसिगोन, नायलांबाय थादो। आखासे जाबाय आंना खोथिया फुनाया, खासिगोन दायो दुरुंजोंहाय। ओरै लाबाय, ओरै फामफ्लेबाय, ओरै दिखांबाय, गोदोनायाव टेक खाथेबाय आरो दाना। मोनसे जाबाय आंना। ओरै दोनैसै दानिया। जमा खालामसै मोनफियाखो। बिराद बुरजा जाहांबायानो मालाबानो। दा खोथियाखौथ' बुरजा फुखांबायानो। खोथिया फुनाया दोनथ'नोसै खोथिया फुनायखौ। एबाराव गायनायनि फाला जालायबाय। नायलांबाय थादो। खोथिया लाबाय, माइ गायनो थांसै एबारावहाय। जाम्फैयानो बायनानै दंजोबो, ओरैबो ओरैबो एवनोनो मोना। दैयानो बरथिक, नै आलिखौनो नुखाया। सेस जाम्फैयानो बायफ्लंजोबनाय, थेनोबो मोनाखै। जारला जासिगोन, माला गायनो मोननांगौलै माइया। माइ गायनांगौआ जारला जासिगोन लोगोफोर जोंना। नै दैयानो आजां गाजां, जाम्फैया बेसेबा गिदिर बायनानै दं। दैनि थाखायनो थेनोबो मोनाखै। दै लोमजोबखानाय, नै एवथावजायाबो। दा मारुखौल' गायग्रोनो नागिरबाय ओरैजाय। दै दहलायाखौथ' दै राननाय सायावसो जासिगोन आरो गायनो मोनगोना। दा मारुखौ गायग्रोनोसै, नायलांबाय थादोल'। फार्स्ट टाइम माइ गायसिगोन दिनैहाय। दिनैसो फार्स्ट गायदों जोंहा। आंथ' बोसोरसे जाखाबाय माइ गायनो मोनैया। बोसोरसेनि उनाव दिनैसो थांनाय बोसोराव गायनो मोनाखै। रेडि 1, 2, 3 स्टार्ट। माइ गायसिगोन लोगोफोर। नायदो माबायदि गायो आङो। रोंगौना रोङा, गोबावसो मोनबा।
गायनाया नायजाखाया ओरैना हरलाय थो जेबो नङा बे देनां गाव जौगा सिदा जालांगोन लासैनो दालाय दालायखायाखैना